हेलो लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो चेनेलाव बरायना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों NSP नि एसटी स्कलारशिपनि बागैनो माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों जेरै नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन आं बिनि बागैबो आपडेट खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नैबे स्कलारशिपनि गोदान एप्लाइ खालामनायनि बागैबो खोन्थाहरनो सानदों आरो बिनिफ्राय नोंथांमोननि थाखाय जोंहा मोनसे गोजोनथाव रादाब ओंखारना फैदों दा बे गोजोनथाव रादाबा बेनो जाहैबाय नोंथांमोना नैबे NSP निफ्राय मोननै स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हासिगोन सिगाङाव नोंथांमोना मात्र NSP निखौ मोनसेल' स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायोमोन नाथायबा नोंथांमोना देग्लाय बोसोरनिफ्राय NSP निफ्रायनो नोंथांमोना मोननै स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हासिगोन दा बेनिखायनो बबे नोंथांमोना स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आं बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनायबो थागोरबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो आपडेटखौ बे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे जोंहा गोदान एप्लाइ खालामनाया जागायजेनबायसै जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव नैबे NSP नि एसटी स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनायमोन दा नोंथांमोना रिनिउवेलखौ खालामनो हायोसै नोंथांमोननि मबाइलाव दायो निस्सय SMS आ फैबाय जानांगौ गोबांनियावनो दायो SMS आ फैबाय नोंथांमोना दायो नैबे NSP नि एसटी स्कलारशिपानो जा दा जिखुनु जाया स्कलारशिपानो जाया मानो जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव एप्लाइ खालामनाय दायो नोंथांमोना रिनिउवेलखौ एप्लाइ खालामनो हायोसै दा बिनिफ्राय नोंथांमोननिसिम दानि आङो गोजोनथाव रादाबखौ खोन्थाहरनो सानदों नोंथांमोना बेहाय नुखाबाय जानांगौ नै जोंहा नैबे 2026-27 एकाडेमिक इयारनि जोंहा अनलाइन एप्लाइ खालामनाया थांनाय जुननि 1 तारिखनिफ्राय जागायजेनबाय जायफोर नोंथांमोना गोदान एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना एसे सम नेथ'नो नांगोन आं बेनि बागैबो खोन्थाहरगोन दा बेनिफ्राय जायफोर नोंथांमोना थांनाय बोसोराव एप्लाइ खालामखानाय दा नोंथांमोना रिनिउवेलखौ दायो एप्लाइ खालामनो हायोसै दानिया नोंथांमोननिसिम बेखौ खोन्थाहरनोसै नैबेखौ नोंथांमोना माबादि स्किम माबाखौ स्कलारशिपनि थाखाय सासे मानसिया जेनेबा नैबे NSP नि मोननै स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो हागोन जेनेबा नोंथांमोना नैबे एसटी स्कलारशिपनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन दा बेथ' जाहैबाय जोंहा वेलफेयार स्किम जाहैबाय एसटी स्कलारशिपा दा बेनिफ्राय ईशान उदय स्कलारशिपा जोंहा बे मेरिट स्कलारशिप दा बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे मोजां खाबु फैबाय आरो जायफोर नोंथांमोना सिगाङाव माने एसे डाउट जानानै थायोमोन जेनेबा आङो ईशान उदय स्कलारशिपखौथ' एप्लाइ खालामगोन नाथायबा आंबा मोनगोन ना मोना बेबादि एसे जोंहा सिन्थाया जायोमोन दा बेनिखायनो नोंथांमोना ईशान उदयखौ खालामालासिनो एसटी स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायोमोन दा बेनिखायनो नोंथांमोना एबारनिफ्राय बेखौ नोंथांमोना सिन्था लानांगौनि गोनांथि जानाय नंला मानो होनोबा नोंथांमोना नैबे एसटी स्कलारशिपनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना ईशान उदय स्कलारशिपनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन होननानै जोंहा बेहाय लिरनानै होनाय दङ माने जोंहा बेहाय लिरना होदों आरो जेनेबा नोंथांमोना मोनसे मेरिट बेस स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना मोनसे वेलफेयार बेस नोंथांमोना स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन जाहैबाय नैबे एकाडेमिक इयार 2026-27 निफ्राय दा बेखौ मिथिना मोनबाय जानांगौ आं दानिया बेखौ नोंथांमोननिसिम एसे मोजाङै डिटेल्सै खोन्थाहरनो सानदों बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नालां आरो फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन बादि आं बेनि बागैबो खोन्थाहरनो सानदों आरो बेनिफ्राय आङो RTI होनाय जादोंमोन जोंनि नैबे आसामनि ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिसिम मानि थाखाय फैसाखौ दिनैसिमबो सोआखै बेबादि होननानै दा बेफोरनि बागैबो आं माखासे आपडेट खोन्थाहरनो सानदों रिप्लाइ मोननो हागोन हायाखै बेखौ नोंथांमोना एसे उनाव मिथिना मोननो हागोन आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम बे बबे मेरिट बेस बबे वेलफेयार बेस आं बेखौनो खोन्थाहरगोनसै आङो स्टेट अफ आसाम बेखौ सेलेक्ट खालामबाय गरमाबो ओरैबादि गरम दा बेनिखायनो आंनिया बाथ्रा बुंनाया स्पिड रेसि जालायलांबाय खोमा दा जेखायानो जायामानो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोबनोसै दे नोंथांमोना एडजास्ट खालामबानो जाबाय ओरैनोथ' जोंहा नैबे एसटी स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनाया जागासिनो दङ नाथायबा जोंनि नैबे एसटी स्कलारशिपनि एप्लाइ खालामनाया जाथ'वाखै दा नोंथांमोना नुबाय जानांगौ नै बे जाहैबाय जोंहा पस्ट मेट्रिक स्कलारशिप टु एसटी स्टुडेन्ट दा जोंहा बे आसामनि दा बे वेलफेयार बेस स्किम जाहैबाय बियो दा बेनिखायनो बेखौबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन गासिबो नोंथांमोनानो नोङो जायखिजाया पास जादोंबानो पार्सेन्टेजजों जेबो खोथा गैया नोंथांमोना गासिबो एप्लाइ खालामनो हागोन बेखौ दा बेनिफ्राय जोंहा प्रि मेट्रिक स्कलारशिपबो दङ एसटी फरायसाफोरनि थाखाय जायफोर नोंथांमोना क्लास 9-10 आव दायो फरायगासिनो दङ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन नाथायबा दायो जोंहा एप्लाइ खालामनाया जाथ'वाखै नोंथांमोना एसे सम नेबावनो नांगोन जायखिजाया नैबे जुलाइ मासनिफ्राय एप्लाइ खालामनाया जोंहा जानो थांगासिनो दं दा बेनिखायनो सप्तानैखौ नोंथांमोना नेबावनो नांसिगोन एसटी फरायसाफोरा नोंथांमोना स्कलारशिपखौ एप्लाइ खालामनो थाखाय दा बेनिफ्राय दानिया आं ईशान उदय स्कलारशिप आरो मेरिट बेस स्कलारशिपनि बागै खोन्थाहरनो सानदों जेरै डिपार्टमेन्ट वाइसआव बुंनो थाङोबा जेरै सेन्ट्रेल स्किमनि आं बेखौ नोंथांमोननिसिम बेखौ बेक फैनानै खोन्थाहरनो सानदों जेरै UGC दा नोंथांमोना नुदों जानांगौ नै जायफोर नोंथांमोना नैबे नेशनेल स्कलारशिप फर पोस्ट ग्रेजुवेट स्टाडिज दा बेबो जाहैबाय जोंहा मेरिट बेस स्किम्स मेरिट बेस जोंहा बे स्कलारशिप जाहैबाय बेखौबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसेनो
नोंथांमोना एसटी स्कलारशिपनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन दा बिनिफ्राय नोंथांमोना नुबाय जानांगौ नै इसान उदय स्कलारशिपआबो जोंहा बे मेरिट बेस स्किम दा नोंथांमोननि पार्सेन्टेजआ मोजां थाबासो नोंथांमोना इसान उदय स्कलारशिपनि जे 80,000 नोंथांमोना फैसाखौ मोननो हायो स्कलारशिपनि फैसाखौ दा बिनिखायनो बेखौ नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन जायखिजाया मोननै स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना दायो एप्लाइ खालामनो हायोसै मोनसेया जाहैबाय मेरिट बेस मोनसेया जाहैबाय वेलफेयार स्किम नोंथांमोना एसटी स्कलारशिपनि थाखायबो दायो एप्लाइ खालामनो हासिगोन दा बेजों लोगोसेनो इसान उदय स्कलारशिपनि थाखायबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन दा नैबे इसान उदय स्कलारशिपखौ नोंथांमोना दायो एप्लाइ खालामनो हाथ'नाय नङा नोंथांमोननि थाखाय अनलाइन एप्लाइ खालामनायखौ जोंहा दायो अपेन खालामना होथ'वाखै जुलाइ मासनिफ्राय जोंहा बेयो जानो थांगासिनो दङ दा जेखियानो जामानो जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि पास जानाय देग्लाय बोसोराव आरो बेनिफ्राय पार्सेन्टेजआ मोजांबा नोंथांमोना गासैबो इसान उदय स्कलारशिपनि थाखायबो एप्लाइ खालामबानो जाबाय आरो बेजों लोगोसेनो पोस्ट मेट्रिक स्कलारशिप एसटी स्कलारशिपखौ नोंथांमोना एप्लाइ खालामबानो जाबाय अब्ला नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौथ' मोनखागोनखा इसान उदय स्कलारशिपआव जुदि नोंनि नामा मेरिट लिस्टआव फैयोबा नोङो इसान उदय स्कलारशिपनि फैसाखौबो मोननो हासिगोन आरो बेजों लोगोसेनो एसटी स्कलारशिपनि फैसाखौबो सोयोबा नोंथांमोना एसटी स्कलारशिपनि फैसाखौबो मोननो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना मोननै स्कलारशिपनि दायो मुलाम्फाखौ मोननो हासिगोन एसटी फरायसाफोराल' नङा एससीफोराबो मोनगोन एससीफोरनि थाखायबो जोंहा गोबां स्कलारशिप दङ दा बिथांमोनाबो मोननो हागोन दा बेखौ मिथिबाय जानांगौ नैबे पोस्ट मेट्रिक प्रि मेट्रिकखौथ' मिथिखाबाय नोंथांमोना क्लास 9-10 फरायनाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो आरो बिनिफ्राय नैबे पोस्ट मेट्रिक स्कलारशिपखौ नैबे हायार सेकेन्डारि जायफोर नोंथांमोना पास जानाय फार्स्ट इयाराव फरायबाय जानांगौ नोंथांमोना दा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो बेजों लोगोसेनो सेकेन्ड इयाराव फरायनाय नोंथांमोनाबो एप्लाइ खालामनो हायो बेजों लोगोसेनो आन्डार ग्रेजुएसन फरायबाय थानाय नोंथांमोनाबो हायो बेजों लोगोसेनो पोस्ट ग्रेजुएसन जायफोर नोंथांमोना एमए एमकम एमएससी बेबादि खालामनाय नोंथांमोनाबो दायो फरायबाय थानायफ्रा गासैबो नोंथांमोना एप्लाइ खालामजोबनो हायो नैबे पोस्ट मेट्रिक एसटी स्कलारशिपनि थाखाय दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोनबाय जानांगौ दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना दायो मोननै स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो दा बेखौ नोंथांमोना बयबो दायो मिथिना मोनबाय जानांगौ नोंथांमोननि थाखाय जोबोद मोनसे गोजोनथाव रादाब होननानै बेखौ बुंनो नांगोन दा बेथ' जाहैबाय दानिया फैदो नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ माब्ला मोननो हागोन आरो आं जा जोंनि नैबे आसामनि ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टनिसिम आङो आरटिआइ होनाय जादोंमोन दा बिनि रिप्लाइखौ आङो नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरनोसै रिप्लाइखौ आङो दिनैसिमबो मोननो हायाखै मानि थाखाय मोननो हायाखै दा बेखौ बुंनो हाया नाथायबा सेम डेटआवनो एखे दिनावनो आङो अरुणोदय स्किमनि थाखायबो आरटिआइखौ होनाय जादोंमोन नाथायबा बे अरुणोदय स्किमनि आरटिआइनि रिप्लाइखौ आङो मोननो हाबाय नाथायबा नैबे एनएसपिनि एसटी स्कलारशिपनि फैसाखौ मानो सोआखै दा बिनि आङो सोंथि सोंहरदोंमोन जेनेबा सोआखै मानि थाखाय मा जाहोननि थाखाय फैसाफोर फैयाखै नामा सेन्ट्रेल सरकारनिफ्राय बायदि बायदि होननानै आङो सोंहरनाय जादोंमोन आरटिआइनि जोहै आरो जुदि फैसाखौ सोगोनबा माब्ला सोगोन आं बिनि बागैबो सोंहरनाय जादोंमोन नाथायबा दिनैसिमबो बे आरटिआइनि रिप्लाइखौ जोंनि नैबे आसामनि ट्राइबेल एफेयार्स डिपार्टमेन्टआ दिनैसिमबो हराखै दा बिनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो एक्जेक्टलि बेखौथ' बुंहरनो हानाय जानाय नंला आरटिआइनि रिप्लाइखौ माब्ला आङो मोननो हागोन दा अब्लाबो सानसे नङा सानसेथ' आं मोनखागोनखा आरटिआइनि रिप्लाइखौ नोंथांमोना एसे दैज' हमबानो जाबाय दा बिनिफ्राय फैसाखौ नोंथांमोना माब्ला मोननो हागोन दाथ' जोंहा नै रिनिउवेल एप्लाइ गोदान एप्लाइआनो जोंहा जानो थांगासिनो दङ जुलाइनि 1 थारिखनिफ्रायनो गोदान एप्लाइआ जोंहा जासिगोन स्कलारशिपनिया दा बिनिखायनो नोंथांमोना दायो एप्लाइथ' खालामनो बालायलांसिगोन सोरबा फैसाबो मोना बोसोरनै बोसोरथाम जाबाय एसटी स्कलारशिपनि फैसाखौ होननानै सानलायलांसिगोन दा नोंथांमोना एसे समखौ नेबावनो नांसिगोन स्कलारशिपनि फैसाखौ मोननो थाखाय होननानै आङो बेखौनो नोंथांमोननिसिम बुंहरनो नांसिगोन मानो होनोबा दायो बाजेटबो लायाखै नालाय दा बाजेट गैया गारा बोरै फैसाखौ सोनो बेबो नंगौ बाथ्राया अब्लाबो सेन्ट्रेल सरकारनिफ्रायसो फैसाया फैयो बेखौबो नोंथांमोना मिथिखागौ अब्लाबो माने बाहाना खालामनो थाखाय सरकारनि थाखाय मोनसे मोजां जाबाय आसाम सरकार बाजेटखौ लायाखै होननानै दा बेनिखायनो बाजेटखौ नोंथांमोना गिबियावनो लाग्रोनो होग्रोदो बिनि उनाव नोंथांमोना खबरखौ मोननो हासिगोन बाजेटआ जुलाइनि गिबि सप्तायाव जागोन दा बिनिफ्राय आगस्टफोराव नोंथांमोना स्कलारशिपनि फैसाखौ मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय नैबे एनएसपिनि एसटी स्कलारशिपनि फैसाखौ नोंथांमोना आगस्ट मासाव मोनगोनखौ आसाखौ लानो हागोन दा आरटिआइनि रिप्लाइआव माब्ला होगोन बेबायदि डेट हगारना होयोबा जेनेबा बबे मानाव सोगोन आं बेखौबोथ' सोंहरदों नालाय जेनेबा जुदि फैसाखौ सोगोनबा माब्ला सोगोन बादि आं बेबादि माने सोंहरनाय जादोंमोन आरटिआइनि जोहै दा बिनि रिप्लाइखौ मोनोबाबो जोङो माने मिथिना मोननो हागोन मा मासाव बिथांमोना सोनो हागोन बादि एबा सोगोन बादि बेखौ दा जिखियानो जायामोन आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ खोन्थाहरनाय जाग्रोबाय जेनेबा नैबे एनएसपिनिफ्रायनो जोंहा अफिसियेलि आपडेट ओंखारना फैदों जे नोंथांमोना एनएसपिनि मोननै स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हासिगोन होननानै मोनसे वेलफेयार स्किमनि थाखाय मोनसेया जाहैबाय मेरिट बेस स्कलारशिपनि थाखाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हासिगोन दा बेखौ नोंथांमोना खोनानानै जोबोद मोजां मोनबाय जानांगौ गोबाङानो नोंथांमोना मोनसेल' स्कलारशिपनि थाखाय मुलाम्फाखौ मोननो हायोमोन एबार नोंथांमोना मोननै स्कलारशिपनि मुलाम्फाखौ मोननो हासिगोन दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय गोदान एप्लाइखौ नोंथांमोना जुलाइनि 1 थारिखनिफ्राय एप्लाइ खालामनो हासिगोन गासिबो नोंथांमोना
डोमिसाइल सार्टिफिकेट इनकाम सार्टिफिकेट बेखौ नोंथांमोना बुथुमना लाखाबानो जाबाय एबा बानायनानै नोंथांमोना लाखाबानो जाबाय मानो होनोबा इनकाम सार्टिफिकेट डोमिसाइल सार्टिफिकेट होनानैसो नोंथांमोना स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो दा बेखौ आरो एफिडेभिटखौबो नोंथांमोना बानायना लाखायोबा मोजां जागोन अबयसे एफिडेभिटखौथ' नोंथांमोना ओरैनो बानायनो हाखागोनखा कलेज बायदिसिनायावनो दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना डोमिसाइल आरो इनकाम सार्टिफिकेटखौ बानायना लाथारबानो जाबाय नोंथांमोना अब्लासो स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बाथ्रा बुंनायाबो एसे स्पिडि आंना जालायलांबाय खोमा दा जिखियानो जाया मानो आं नोंथांमोननिसिम आपडेटखौ बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय जोबोद बोथोराबो गरमथार नालाय दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम एसे हाखु दाखुबो बुंहरनाय जाबाय आरो दानिया नोंथांमोना माबाफोर सोंनांगौ दङबा स्कलारशिपनि बागैनो आरो नोंथांमोना सोरबाफोर जुदि आरटिआइ होदोंमोनबा दा बिनिफ्राय आरटिआइनि रिप्लाइखौ नोंथांमोना मोननो हादोंबा गासिबो नोंथांमोना आंखौ इन्स्टाग्रामाव फल' खालामबानो जाबाय इन्स्टाग्रामनि लिंकखौ आङो भिडिअनि कमेन्ट बक्सआव आरो डिसक्रिप्शन बक्सआवबो होनानै दोनदों नोंथांमोना इन्स्टाग्रामाव आंखौ फल' खालामनानै नोंथांमोना स्कलारशिपनि गावबागावनि स्टेटासनि बागैबो खोन्थाहरनो हागोन बिनिफ्राय माबाफोर नोंथांमोना मिथिनानै मोननो लुबैदोंबाबो नोंथांमोना इन्स्टाग्रामाव डाइरेक्ट आंनिसिम डिएम खालामहरबानो जाबाय अब्ला नोंथांमोना लोगो लोगो रिप्लाइखौ मोननो हागोन दा बेनिखायनो गासिबो नोंथांमोना आंखौ इन्स्टाग्रामाव फल' खालामहैबानो जाबाय नोंथांमोना माने डाइरेक्ट रिप्लाइखौ मोनजोबनो हागोन दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबो लोगोफोरनो शेयार खालामना होदो आरो जाहाथे नोंथांमोना बेबायदिनो भिडिअ मोननो हायो बिनि थाखाय गासिबो नोंथांमोना चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लालायबानो जाबाय दा बेखिनियानोमोन गोजोन्थों